Faltu kala YouTuber. Hey, Gimana bola? hey, dari itu Pokegol lagi. Dari itu Pokegol lah dekam. Hey, ada sada mari kasih dulu. फैलायबाय आरो ना माने ओंखाम जाखांनानै खामानियाव फैलायबाय आरो ना हेलौ लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बराय हरलायबाय बे सानजौफु समाव लोगोफोर गोदान ब्लग लाबोलायबाय लोगोफोर अननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांलायदो आरो ना अननानै सोलौ थांसिगोन आरो ना माने खामानि सुथि जाबाय वा पुरा कुंफु मास्टार मोन ए तू मियां भाई आसे कातरा है वो आशा ऐसे कैमरा वाले की को बोल दो को लारा को ये कार की भाई तो माने खामानि सुबिदा बेरनानै माजुले पागला আছে এইটো না এইটো মাজুলে লাউরি কোয়া মাজুলে মিছা কথা ওই আর না খামানি थांबाय आरो ना खामानि गलायबाय आखाइ सुगासिनो आरो ना खामानि गबाय जायासै माने थांसिगोन आरो ना गावनि रुमाव आरो ना थामसे माने ओंखाम जाखांना फैबाय आरो ना खामानियाव नायनो हागोन पुरा ओरैजाय बही আছে এফালে ডাঙৰ মিস্ত্রি হেড মিস্ত্রিটো বহি আছে মানে চাব পাৰে আৰামছে বহি আছে दै लांगासिनो पानी ल'से आरो नै माने दै लादों बथलसे लोंनो थाखाय आरो माने गाहायनिफ्राय दै लाबोदों आरो ना बथलाव सोनानै माने गोजौआव गैया माने थोरसि सुग्रा ओमफ्राय ना ओरैनो दुगैनायल' दङ दैया एसे माबा लेथ्रा बेनिखायनो माने जों माबा खालायो आरो बे मालिकनिफ्राय बथलाव सोयै लाबोयो आरो बिदिनो दै जोब्बा माखासेया गोजौआव लांबाय दानि लागासिनो आरो आं बथल मोनसे लादों ओंखाम जानोसै आरो ना सानजौफुनि दै लाबाय नेंलायबाय दसे जिरायलायबाय आरो ना बिराद गोजौथारलै सिरिया आथिं आखाइबो सुबावाखै आरो ओरैबायदि लेथ्रानि माने लेथ्राथार आरो ना बाराव बावाखै खामानि मावनो दासो गफैना डाइरेक्ट गबाय ओमफ्राय दै लायबाय आरो ओंखाम जानो थाखाय लागावबाय जोंना बैनाया सिगां गग्रोदों बेलेगाव मावहैदोंमोन बेलेग साइडआव दा ओंखाम जानानै दसे गोलांसिगोन गल'ल' नांगोन माने आंनि भिडिअ माबा ब्लग बानायनायखौ माने सम मिनिनो ओंखारो आरोना बियो माने ब्लग बानायनायाबो जाथारा नालाय माने जायगायावनो बानायबाय थायो उफाय गैया बेरायनोथ' जायगा गैया जोङो आयो मैगंफोरा नै सेवलाजोब माबाजोब्बाय लरायजोब्बाय सान्दुंआ जि गोसा जादोंलै माबाया फानलुआबो नै मोनजोबलाय लांबाय फानथावा दायो जागोनब्रा दा मोनायाव जानोसै उफाय गैया माथो खालामनो बिराद दामलै नै बेनोबा माबा लाबावदोसो 60 थाखा केजि मैया बाजार खालामहैदोंमोन बेयाव सयाबिन नै गेलासावसो देयो जोंना माबा मस्ला मस्लि माबा सामब्राम गुफुर हाइजेंफोरखौ बेयावसो देयो रडनिसो नै भिखारि बायदि नै दय फानलु देनाया बेजों देयो आरोना जोङो रडखौ माने हास'नानै हास'बाय आरो बेयाव होबाय आरो टिं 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 नायनाय देयो आरो जोङो माने जेबो नायना जों बाक्सा दङ नै दैखौ माबायदि जमाया दोनफैदो जों नै दैखौ माने बिदि जमाया दोनफैदो आरो बथला थिंबो दं थान्दा नङा दे बियो बेफोरनो जोंनि माबा थौ दोनग्रा माबा दोनग्रा आरो नै फानलु माबा फानलु गोरान हालदि हनुमान दाम खमनि थाव नै बेयावनो लाबाय जों गोजौनि बथल दं आरो माखासे रुमावबो दं आरोना बेखिनि बथला
10ता 20तासो दंखायो बथला जोंना।